Welcome to guys to जोङो दिनै फ्री फायार गावलायनो नागिरदों स' फैदो लोगोफोर जोङो दिनै गावलायनोसै स' खारगासिनो दङ थांगासिनो दङ लोगोफोर स' थांगासिनो दङ खारगासिनो दङ स' नै जोंहा एसे नायखामाबाय नायखामानानै नै दसे नै थांबाय स' एनिमिया बोरै दङ बेखौ जोङो नायगासिनो दङ स' एनिमि थाबैनो जोंनि खाथियाव नुजासिगोन स' खारगासिनो नै लोगो सासे नुजाबाय नैयावनो जोङो लोगो मोनलायसिगोन जोङो नै नुजाबाय नै गावबाय लोगोफोर गावबाय लोगोफोर नै लोगोफोर गोजौनिफ्राय गावबाय आयौ लोगोफोर नांबाय आंनाव लोगोफोर गावबाय आंखौ लोगोफोर नै गावलायलायबाय लोगो सासे गावबाय सासेखौ नांनो हाबाय स' आरो फैगासिनो दङ लोगोफोर नै गावगासिनो दङ नै गावबाय बिसोरनो सानै जोंना सासे स' फाइनालि जोङो गावथार जाबाय लोगोफोर एसे सानै जोङो सासे मोनना गावथार जाबाय लोगोफोर स' फाइनालि 0-1 बिसोरो 1 देरहाबाय जोंनो 0 स्करा स' फैदो आरोबाव लोगोफोर नै नायदो नै गावलायनोसै जोङो गावबाय नांबाय हेडशट लोगोफोर हेडशट स' सासे गावथारनांगौ लोगोफोर आङो नै उनथिं गावबाय माय गड उनथिं फैनानै एटेक खालामफैबाय लोगोफोर आंखौ स' नै लोगोफोर आरोबाव जोंना लोगोआ सासे फैदों स' इना नेट गैया लोगोना नेट गैया स' लोगोआ सासे गावथारबाय स' ताग्रा शट ताग्रा गेमा बहुत ताग्रा जागासिनो दं लोगोफोर स' नायलांदो अपोजिट पार्टिफोरा बहुत ताग्रा लोगोफोर स' जोंनाबो सासेया वेट खालामदों सासेया नुजाफैनायखौ वेट खालामगासिनो दङ स' गावसिनि लोगोआ नै गावथारबाय लोगोआ फाइनालि लोगोआ गेमखौ 1-1 लेभेलाव लाबोबाय स' नायलांदो नोंथांमोना गेम इज 1-1 स' फैदो आरोबाव नेक्स्ट लेभेलाव थांनायसै जोङो नै स्टार्ट खालामबाय शुरु जाबाय एनिमि नायहरदों लोगोफोर स' नै खारगासिनो दङ एनिमि होसोगासिनो दङ एनिमिया अबिजा दङ जोंखौ नायदों लोगोफोर स' नै फाइनालि जोंना आरोबाव सानै देर जाबावबाय स' जोंना आरो सानैल' दंसै स' गोजौआव गाखोनो नागिरबाय लोगोफोर गोजौआव गाखोनोसै गोजौआव फैनो थांबाय गोजौनिफ्राय एनिमिफोरखौ नाहरनोसै लोगोफोर स' हनै एनिमिफोरखौ नुहुरदों स' शट लादोंमोन आं नायाखिसै गोजौथाराव गाखोनानै बेनिफ्राय नुहुरजोब्बाय लोगोफोर स' बेनिफ्राय हरसै सासे नक खालामबाय लोगोफोर नक खालामबाय स' आरो सासे फैदों लोगोफोर नै सासे गावथारबाय लोगोफोर आङो आरोबाव सासे बेखौ नक खालामबाय लोगोफोर स' आरोबाव सासे नक खालामबाय आङो स' नै गावनोसै लोगोफोर बेखौ आरोबाव दंबावो लोगोफोर बिसिना स' फाइनालि जोंनिया आरोबाव सासे लोगो दङ लोगोफोर नै फैगासिनो दङ गोजौ गाखोगासिनो दङ गोजौ गाखोदों स' आंनो बारल' हरबाय गाहायाव ताग्रा गेम जागासिनो दं लोगोफोर ताग्रा अपोजिट पार्टिफोरा बहुत ताग्रा लोगोफोर स' नै गोजौआव थांबाय बियो गोजौआव आंखौ गावबाय बारख्लायनानै गावबाय लोगोफोर गावथारबाय आंखौ गेमा 1-2 जाबाय बिसोरना 2 जालायबाय जोंना 1 जालायबाय लोगोफोर स' आरोबाव नेक्स्ट राउन्डआव जोङो थांसै फैदो लोगोफोर नायलांदो स' नेक्स्ट राउन्डआव सुरु जालायबाय लोगोफोर स' आङो सासे गावथारबाय लोगोफोर आरोबाव नक खालामबाय स' गावथारबाय आङो बेखौ लोगोफोर स' नै माय गड एसे थाखोमाना दंमोन लोगोफोर स' आं बेखौ नायसनाखिसैना बिसोरो गावहरबाय गोजाननिफ्राय शट लाबाय लोगोफोर जोङो थैबाय आरोबाव थैलायबाय जोङो स' नायलांदो आरो सानै लोगो दङ जोंहा सानै लोगोआ हायो हाया नायनोसै
So isore isang goजानाव लाङो गेमखौ नायलांदो नै थाखोमादों लोगोआ मा सोरनो नै सासे गावजालायबाय लोगोफोरा लोगोआ जोंना आरो सासे दंबावो लोगोआ स गोजौआव थाखोमाना दङ लोगोआ स लोगो गोजौनिफ्राय गावहरबाय सासे नायलांदो लोगोफोरा गावथारबाय सासे गावथारबाय लोगोआ स आरो सासे दंबावो बिसोरना सासेयाव बिजा थाखोमाना दं नुवाखै स नुहुरबाय थाखोमाना दङ इयो स इयावनो थाखोमाना दङ इयो स हेडशट जाबाय लोगोआ जोंना हेडशट होनो हानायखाय मोसाना देखायदों लोगोफोर बिसोरो स गेमा 1-3 जाबाय बिसोरना 3 जोंना 1 स लास्ट चान्स बिसोरो जों जुदि जेनो अब्ला बिसोरो गेमखौ देरहासिगोन स लास्ट बियो स फाइनालि आं सासे गावबाय गड शट हेडशट शट स बे राउन्डखौ जों देरहानांगौ अब्लासो गेमा थाबावगोन जोङो देरहामारबाय बे राउन्डखौ जोङो देरहामारबाय फैदो नेक्स्ट राउन्डखौ जोङो देरहानांगोन अब्लासो गेमा लेभेल जागोन दायो गेमा 2-3 जाना दङ जोंना 2 बिसोरना 3 स बे गेमखौ जों देरहानांगोन अब्लासो लेभेल जागोन फाइनालि लास्ट शट जोङो गेमखौ लेभेल खालामनो हाबाय लोगोफोर स फाइनाल राउन्ड दंबावो जोंहा फाइनाल राउन्डआव जोंहा गेलेगोन सोर जाय देरहायो बिसोरनो गेमखौ देरहासिगोन आरोखि स जोङो फाइनाल राउन्ड मोनफैबाय 3 all स लास्ट राउन्ड बे फाइनाल राउन्डआव जाय देरहायो बिनो देरहासिगोन आरोखि फैदो लोगोफोर नायलांदो नोंथांमोना नैयाव आराम सुरु जालायबाय ग्लबल होथेबाय लोगोफोर स आंबो नै बिदिनो ग्लबल होथेबाय स एसे मेडिकेट मारिनांगौना ओंखायनो ग्लबल मारिबाय आरो स नायलांदो लोगोफोरा स आं ग्लबलखौ गावखौनोसो थांनांसिगोन लोगोफोर ओंखारबाय स नायलांदो लोगोफोर नै सासे हेडशट हरदों लोगोफोर स लास्ट राउन्ड बेनो जाय देरहायो बेनो गेमखौ देरहासिगोन बेयाव जोङो थांगासिनो दङ स आं बेयाव एसे जबरदस्ति खालामबाय आरोखि बिसोरना बान्दाफोरा इयावनो दंजोबगोन उननिफ्राय आंखौ गावनाय आरोखि उननिफ्राय गावनायाव आङो नक जाबाय आरो बिसोरो आंखौ हरबाय आरोखि बिसोरो साथाम आरो जोङो सानै दंबावो आरोखि स नायलांदो बिसोरो साथाम जों सानै सोर देरहायो नायलांदो आरो लोगोफोरा जोंना सासेया इयाव थाखोमाबाय नै सासे आरो हरैजा दङ लास्ट फाइनाल राउन्ड सासे नक जाबाय जोंना लोगोफोर लास्ट गावथारबाय इसोर लोगोफोर स इसोरना सानै जोंना सासे दङ लोगोफोर सासे जोंना नै सासे नक खालामबाय स इसोरनाबो सासे दंबावो गेमखौ देरहानांगौ लोगोफोर जोङो नै ग्लबल शट फाइनालि जों खेलखौ देरहाबाय 4-3 थेंक इउ फर वाचिं